Panda. I got broads in Atlanta, just to throw me in the family. Credit cards and the scammers, getting no licks in the band. Legacies. Hello everyone, welcome back to my YouTube channel. The Crazy Watch YouTube channel. बयखौबो बरायनाय थाबाय। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना। नै लोकेशन्स का सेन्स बानायलायबाय दा थांलायनो र' हाग्राबारि एकदम जों माने दिनै बड'लेण्ड फाइटार पार्ट 2 लाबोनो नागिरदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय। अन्नानै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब बानायना होबानो जाबाय।